मोनसे जाफुंसार न' जानोब्ला जेरैहाय उखुम नांगौ, जेरैहाय फाउन्डेसन नांगौ, जेरैहाय खिरखि नांगौ, जेरैहाय दरजा नांगौ, जेरैहाय फ्लर नांगौ, बेबायदिनो गोबां गासैबो थाखांनायनि उनावसो एबा गासैखौबो होनायनि उनावहायसो मोनसे जाफुंसार न' जानो हायो आरो बे न'आवहायसो मानसिया थायो। थिग बेबायदिनो ख्रिस्टियान जिउ खुंनायावबो, जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थानायावबो, जिसु ख्रिस्ट'जों आत्मिक जिउ खुंनायावबो माखासे हुदाफोरा मानसिनियाव थानांगौ। मानसिनियाव जेब्ला बे थायो अब्लासो सासे मोजां आबुं ख्रिस्टियान जानानै थानो हायो। दा दिनै बे बिषयावनो बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ। गासै नोंथांमोननो 6टा पइन्ट, 6टा बाथ्रा बुंनो नागिरदों। जि 6टा बाथ्रा, 6टा आदोता, 6टा केरेक्टारा मानसिनियाव थायोब्ला सासे आबुं ख्रिस्टियान होननानै सिनायथि मोननो हायो। देब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजों बाथ्रा फारसे आवगायलांनो हास्थायदों। नाथाय आवगायलांनायनि आवगायावनो साफ्रोमखौबो खावलायनो नागिरदों। बेनो जाहैबाय, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा हास्थायोब्ला बे भिडिअखौ एबा बे बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै शेयार खालामनानै होगोन नोंथांमोननि ख्रिस्टियान लोगोफोरनो थाखाय। दे अब्ला प्रियफोर, बाथ्राखौ जोङो सावरायलांदोनि। बेनो जाहैबाय सेथि बाथ्रा, सेथि केरेक्टार, बे जोंनियाव थानांगौ जाहैबाय बिश्वास खालामनाय, फेथ। फोथायनाय माने बे जे नोङो आबुङै इसोरनि सायाव एबा इसोरखौ लानानै भरसा खालामनाय एबा इसोरनियाव आबुङै सोनारनानै थानाय आरो बिनि योजना एबा सिन्थायाव गावखौ दोननाय। आरो बे फोथायनाया केबल फोथायनानैल' थानाय जानाय नङा एबा जानानै थानाय नङा, नाथाय बे फोथायनाया जोंनि मावनाय दांनाय, जोंनि मोदोमावबो गासैयावबो नुजाजोबगोन। बेखायनो इब्रायारिनि 11:6 सिरिया ओरैहाय बुंदों, फोथायालाबा इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया, मानोना इसोरनियाव फैनायफ्रा इसोर दङ होननानै फोथायथारनांगोन आरो जायफ्रा बिखौ नायगिरो बिसोरो बिखौ मोनो। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। इसोरनि बाख्नायजानाय जाथों। अनजाग्रा प्रियफोर, बयनिख्रुइबो देरसिन एग्जाम्पल नोंथांमोननो लानानै फैनो नागिरदों फोथायनायनि बेलायाव। बे सुबुंनि अनगायै आरो सोरनि लानानै फैबावनो आङो? बे जाहैबाय अब्राहाम। अब्राहामनि बाथ्रा नोंथांमोना मोनथिगौ। अब्राहामहा सासेल' नायल' जाल' फिसाज्ला दङमोन, इसाहाक। आरो इसोरा बिखौनो, अब्राहामखौ बुंदोंमोन, नोङो गावनि फिसाज्लाखौ आंनो बुलि होदो होननानै। आरो अब्राहामा इसोरनि बुंनाय आज्ञाखौ लादों। मानोना इसोरनि सायाव फोथायनाय दङखाय। इसोरनि बुंनाया मानो थाखाय इसोरा अब्राहामखौ बुंखो, अब्राहामा माब्लाबाबो कुइसन खालामाखसै, आपत्ति खालामाखसै, एक्सेप्ट खालामबाय आरो इसाहाकखौ बुलि होनो थाखाय लानानै थांबाय। जेब्ला अब्राहामा दाबाखौ दैखांबाय गावनि फिसाज्लाखौ बुलि होनो थाखाय, बै समावहाय इसोरा हमथाबाय आरो इसोरा अब्राहामखौ गावनि फिसाज्लाखौ सिथारनो होआखसै। फिसाज्लानि जायगायाव बोरमा मेन्दा मासे होफैबाय। अनजाग्रा प्रियफोर, अब्राहामा इसोरखौ ओरैबायदि फोथायोमोन जेरावहाय गावनि फिसाज्लाखौ बुलि दान होनो हानाय बेबायदि फोथायनाय दङमोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो इसोरनि सायाव बेबायदि फोथायनायखौ लाखिनांगोन। दे दानाबा जोङो नैथि बाथ्रायाव थांदोनि। जोंनियाव थानांगौ बे जाहैबाय प्रेम, अननाय एबा लाभ। अननाया इसोरनि प्रति जोंनि भक्ति जायो आरो गुबुननि थाखाय जोंनि बियो आलपसान जायो। आरो अननाया सेवा खालामनायनिबो मोनसे लामा जायो। आरो बे अननाया सर्तहीन खामानि मावो। देट मिन्स जेब्ला जोङो गुबुनखौ सहाय खालामगोन, देट मिन्स जोङो सोरखौबा मदद खालामगोन, बै समावहाय जोंनि अननायनि थाखाय गासैखौबो मावगोन। आरो बै समावहाय जोङो बे खामानि मावनायनि, बे अननायनि बेसेन जोङो लाया एबा माबा मोनसे मुल्यखौ जोङो लाया। दा बेवहाय अननायखौ जोङो ओरैनो होयो। बेनिखायनो 1 करन्थियारि 13:4 सिरिनिफ्राय 7 सिरिसिम ओरैहाय बुंदों, अननाया सैसोयो, अननाया रैसुमै, अननाया मेगन साया, देरगाया एबा दुगा खालामा, अननाया इनाय खालामा एबा गावनिखौल' नाया एबा राग जोङा, अननाया रावनिबो गोरोन्थि मावनायफोरखौ गोसोआव लाया, अननाया इनायाव खुसि जाया, नाथाय नंगौआव रंजायो, अननाया माब्लाबाबो नागारा आरो बिनि फोथायनाय, भरसा खालामनाय आरो सैसोनाया जोबनो गैया। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो मुजुरि मावो, जायखौ जोङो हाजिरा मावनाय होननानै बुङो, जों जुदि बहाबा माबा मोनसे खामानि मावोब्ला बे खामानि मावनायनि मुल्य बेसेनखौ जोङो लायो। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, इसोरा जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ माखौ फोरोंदों? बे जाहैबाय अननाय। अननायखौ जोंनियाव जि अननाय दङ, बे अननायनि थाखाय
जों जुदि सोरखौबा अनोब्ला जों सोरखौबा अननानै सहाय खालामदोंब्ला मदद खालामदोंब्ला बे अननायनि मुल्य एबा बेसेन जोङो लानो नाङा एबा जोंहा अननाया जोंनियाव जिथु अननाय दङ बे अननाया ओरैनो अननायनि सायाव जोंहा बेसेन लाफिननांगौनि दरखार गैया आरो जुदि बेसेन लायोब्ला बियो अननाय नङा। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर बेनि बयनिख्रुइबो साबसिन उदाहरन एग्जाम्पल होयोब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनो अननाय बे जिसु ख्रिस्ट'आ बे इसोरा मानसि महरै बुहुमाव फैनानै नोंखौ आंखौ अननायखाय जों बयखौबो बासायनो थाखाय फैबाय आरो बासायफैबाय आरो जेबो मुल्य बेसेन लायाखसै बियो। आनखि बे जिसु ख्रिस्ट'आ गावनि दुश्मनफोरखौबो बियो आर'ज खालामदोंमोन, बिसोरखौ निमाहा हो होननानैसो बुंदोंमोन आरो जोंखौबो बेखौनो फोरोंदों जे नोङो नोंनि दुश्मननि थाखायबो आर'ज खालाम, नोंनि सुथुरफोरनि थाखायबो आर'ज खालाम आरो नोंनि सुथुरफोरखौ नोङो अन, नोंनि सुथुरफोरखौबो नोङो निमाहा खालाम होननानै जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंलांदों। दा बेयावहाय अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर सासे आबुं ख्रिस्टियान जानो थाखाय नोंनियाव जे जिसु ख्रिस्ट'आ दङ, नोंनियाव जे जिसु ख्रिस्ट'आ थायो बिनि सिनायथि हिसाबै नोंनियाव अननाया थानांगोन, लाभ, बे लाभा थानांगोन आरो बे लाभा माब्रै? बे जाहैबाय सर्तहीन, बेसेन लायालाबानो। दे अब्ला प्रियफोर जों थामथि बाथ्रायाव थांदोनि। बे थामथिनि बाथ्रायानो जाहैबाय गोथारथि, पबित्रता, हलिनेस। गोथारथिनि ओंथियानो जाहैबाय इसोर बायदि गोथारथि जानाय आरो पापनिफ्राय गोजानाव थानाय आरो इसोरनि आज्ञा बायदियै सोलिनाय। बेयावनो बयनिख्रुइबो गोथारथिया दङ। अनजाग्रा प्रियफोर जोङो लेबि बिजाबनि 19:2 सिरियावहाय ओरैहाय मोननो हायो, जेरावहाय ओरैहाय लिरनाय दङ, इजराइलनि गासै रायतफोरनो मिथिहोदो, नोंसोरो गोथारै थानो नांथारगोन, मानोना आंनो फोरबो नोंसोरनि इसोरा आंनो गोथार। प्रियफोर इसोरा स्पष्टयै बुंदों, इजराइलारिफोरखौ बुंदोंमोन मा होननानै? आङो जिहेतु गोथार नोंसोरबो गोथार जानांगोन होननानै इसोरा बुंदोंमोन। थिग दिनैबो जोंखौ बेखौनो बुंदों जे आङो गोथार नोंसोरबो गोथार जा होननानै। बेयावहाय जोङो मोननो हायो उदाहरन हिसाबै जोङो जेब्ला नायगोन दानियेलनि बाथ्रा। दानियेला नबुकदनेस्सरजों बन्दी खालामनानै लाना थांजादोंमोन आरो नबुकदनेस्सर राजानियावहाय राजानि जानाय लोंनाय जौ लोंनायखौ दानियेलनो होदोंमोन, राजानि जानाय खाजाफोरखौ होदोंमोन। इसोरनि बेरेखा, आयेननि बेरेखा दानियेलखौ खामानि मावनो होदोंमोन, नाथाय दानियेला इसोरनि बेरेखा माब्लाबाबो खामानि मावाखै। मानोना बियो गोथारथिखौ लाखिदों, गावनि गोथारथिखौ लाखिदों। मानोना इसोरनि आयेनफोरखौ फालिनायानो गोथारथि लाखिनाय जायो। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोरजों मोनथिनो मोनदों दानियेला सासे इसोरनि बोसोनखौ लाग्रा, इसोरनि आयेन कानुन बायदि सोलिग्रा, सोरनिबा मानसिनि आयेन कानुनजों नङा, संसारनि आयेन कानुनजों नङा, इसोरनि आयेन कानुनजों आरो इसोरनि आयेन कानुनखौ बियो सिफायाखै आरो गावखौ गोथार लाखिदों। दे अब्ला प्रियफोर जोंबो गोथार लाखिनो नाजानि आरो बे गोथारथिखौ जोंबो दोननि। दानाबा ब्रैथि बाथ्रा नायदोनि, बे जाहैबाय सैसोनाय, धीरज, पेशेन। सैसोनाय एबा पेशेननि ओंथियानो जाहैबाय समयसा, जेंना, आनजादनि समावहायबो गावखौ फोथायनायजों गोगोमै दोनबाय थानाय। सैसोनाया मोनसे ख्रिस्टियान सुबुंनि गोगोम खुन्था होननानै बुंनो हायो। दे अब्ला जोङो बे बाथ्राखौ बाइबेल बोसोननिफ्राय नायदोनि, जेरावहाय जाकबनि 7:3 आरो 4 सिरियाव ओरैहाय बुंदों, मानोना नोंसोरो मिथिगौ नोंसोरनि फोथायनायनि आनजाद लाजानाया नोंसोरनो सैसोनो बोलो होयो। नोंसोरो जोबनायसिम सैसोनो नांथारगौ, अब्लासो मुङा मुंसेयावबो खहा जायालाबानो गोगो आरो राबथानाय जानो हागोन। प्रेज द लर्ड। मानसिनि जिउआव दुखु, खस्थ, जेंना, अभाब, आंखाल फैयै जेबो खोथायानो गैया। जेसेबांखि धोनि जाया मानो गासैनियावबो अभाब, अभिजुग, बेमार आजार, गासै खैफोदफ्रा फैगोन। नाथाय बेफोर गासै खैफोद फैनाय समावहायबो धीरज थानांगोन, पेशेन्ट थानांगोन, सैसोनाया थानांगोन। अनजाग्रा प्रियफोर इसोरनि सायाव जिथु फोथायनाय, इसोरनि सायाव जिथु जोंहा फोथायनाय दङ, बे फोथायनायखौ लाखिबाय थानो नांगोन। आरो बेखौ माब्ला जागोन? जेब्ला सासे मानसिया सैसोगोन अब्लासो इसोरनि सायाव फोथायनायाबो थाबाय थागोन। अनजाग्रा प्रियफोर जोङो नुनो मोनगोन उदाहरन हिसाबै, एग्जाम्पल हिसाबै जबनि जिउखौ जेब्ला जोङो नायगोन, जबनि जिउआवहाय मोनसे गिदिर बेराम फैदोंमोन, बिनि मोदोमफ्रा सेवग्लिदोंमोन, बिनि गासै लोगोफ्रा बेखौ नागारनानै थांदोंमोन, बिनि बिसिया बिखौ नागारदोंमोन, बिनि गथ'फोरा थैनो गोनां जादोंमोन आरो लोगोसेयैनो बिनियाव थानाय, जबनियाव थानाय जिथु धोन सम्पतिफोर दङमोन, गासैबो धोन सम्पति जिब जुनारफोरा जोबलांजोबदोंमोन, खहा जादोंमोन। नाथाय
बै समावहायबो बेबायदि दुखुनि समावबो जेंनानि समावबो आनजादनि समावबो जबा इसोरनि सायाव जिथु फोथायनाय दङमोन बेखौ लोरबां खालामाखैमोन आरो जिथु बिनि पेशेन्ट धर्ज दङमोन बै धर्जखौ बि खम खालामाखैमोन सैसोनानै दङमोन सैसोनायखौ लाखिदोंमोन आरो बे सैसोनायनि गेजेरजोंनो इसोरनि सायाव फोथायनायखौ दोनदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर जोंबो बेबायदिनो सैसोग्रा जानि मानोना इसोरा जोंखौ बुंदों सैसोग्रा जा होननानै दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जोंबो सैसोग्रा जानि दे दानाबा जोङो बाथि बाथ्राखौ नायनि बे जाहैबाय सेवा खालामनाय एबा सार्भिस खालामनाय। सेवानि ओंथियानो जाहैबाय जे जोंनियाव थानायजों गावनियाव थानाय बोलोजों गावहा जा दङ जेसेबांखिनि क्षमताफोर दङ बोलोफोर दङ बेजों गुबुनखौ जों सहाय होनाय मदद होनाय बेनो सेवा खालामनाय बेनो सार्भिस खालामनाय। जेरावहाय मार्कुसनि 10:45 सिरियाव ओरैहाय लिरनाय दङ मानोना मानसिनि फिसा हौवायाबो दाव दाव खालामजानो फैयाखै बियो गुबुनखौ दाव दाव खालामनो आरो गावनि जिउखौ होनानै गोबां मानसिफोरखौ बासायनोसो फैबाय। जिसु ख्रिस्ट'आ गावखौ दाव दाव खालामजाथों होननानै नङा नाथाय गावसो गुबुनखौ दाव दाव खालामनो गुबुनखौ सेवा खालामनो फैदों होननानै इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्टयै मोन्थिदों। डेट मिन्स जिसु ख्रिस्ट'आ जुदि बे खामानिखौ मावदोंब्ला जोंबो बे खामानिखौ मावनांगोन। बेनो सबनिस्राय मोजां उदाहरन जिसु ख्रिस्ट'आ गावनि गोथां थानाय समावहाय मिनिस्ट्रिनि समावहाय गावनि हिस्स गावनि सेलाफोरनि आथिंफोरखौ सुनानै होदों सेवा खालामदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर दिनै जोंखौबो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो खालामनायखौ हास्थायो। जोंनियाव थानाय जिथु बोलोफोर दङ धोन दौलतनि बोलोफोर मोदोमनि बोलोफोर सहाय होनो हानायनि बोलोफोर जायफोरा गैजा रोङि जायफोरनियाव गैया बिसोरखौ जोङो जेरै हागौ जों मदद होनाया जोंनि खामानि जागोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आबो बुंदों जे जिसु ख्रिस्ट'आबो गाव सेवा खालामदोंमोन जोंबो दिनै सेवा खालामनांगोन सार्भिस खालामनांगोन बेखौ जों लानो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर दे अब्ला जोंबो साफा साफा सेवा खालामग्रा जानि मानोना जिसु ख्रिस्ट'आनो सेवा खालामदोंमोन। जोंनियाव थानाय बोलोजों नोंथांनियाव जा दङ बे थानायजोंनो नोङो सेवा खालामनांगोन। सेवा होननायखौ ओरैहाय साननो नाङा खुलुमनायनि बाथ्रा नङा। डेट मिन्स मदद खालामनाय बुङोब्ला मदद खालामनाय गुबुनखौ मदद खालामनाय नोंनियाव जा दङ बेजोंनो दे अब्ला जों बेखौबो लादोनि दे अब्ला जोङो थांदोनि दथि जोबथा बाथ्रा बेनो जाहैबाय हिउमिलिटि। दद्र सुबुङा एबा दद्र मानसिया माब्लाबाबो गावखौ गुबुननिख्रुइ देरसिन होननानै माब्लाबाबो साननानै लाया। सानफ्रोमबो बियो गावखौ दद्र खालामगोन आरो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय इसोरनि प्रति अननाय इसोरनि सायाव जिथु इसोरनि बोसोनफोर दङ बे बोसोनफोरनि बायदि सोलिनाय बेफोरबायदि गासैखौबो लाखिगोन एबा लाखियो। जेखि समयसा जेखि परिस्थिति जाया मानो मोनफ्रोमबो परिस्थिति मोजां परिस्थिति गाज्रि परिस्थिति मोनफ्रोमबो समयसायावनो बे मानसिया नम्रखौ दिन्थिबाय थागोन आरो नम्रखौ लाखिबाय थागोन हिउमिलिटिखौ दोनबाय थागोन। जेरावहाय फिलिपियारिनि 2:3 आरो 4 सिरियाव ओरैहाय बुंदों नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुंबो मावालाबानो गावजों गाव गुरै जाज्लाय आरो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सान गावनि थाखायल' सानालाबानो गुबुननि थाखायबो सान। गावखौ गुरै खालामनाय अनजाग्रा प्रियफोर बे गावखौ गुरै खालामनाया जोंनियाव थानो नांगोन। बयनिख्रुइबो गावखौ देरसिन होननानै साननाया गोरोन्थि। इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों गावखौ दद्र खालाम गुरै खालाम बेजों बे गुरै जाज्लाय होननानै हिउमिलिटि अनजाग्रा प्रियफोर हिउमिलिटि जानायखौ जिसु ख्रिस्ट'आ हास्थायो। मानोना जिसु ख्रिस्ट'आ गावनोबो जोंनो बेखौ दिन्थिदों गावनो गुरै जानानै क्रुसाव थादों आरो क्रुसाव थानानै जोंखौ पापनिफ्राय उद्रायदों गावनो बुलि जादों गुरै जानानैहाय। दा जोंखौबो बेखौनो जिसु ख्रिस्ट'आ हास्थायो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर दिनै जोङो 6था पइन्ट नायबाय जेरावहाय सासे ख्रिस्टियान बेक्तिया आङो ख्रिस्टियान होननानै बुंना लायो आरो बै बुंना लानायजों केबल नङा नाथाय बेफोर गुनफोरा जेब्ला थायो अब्लासो सासे ख्रिस्टियान बेक्ति जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमग्रा होननानै प्राकृताव सैथोआव सिनायथि जायो। दा बेयावहाय बे 6था पइन्टआ नोंथांनियाव दङना गैया बेखौ नोंथाङा साननानै नायदो। दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया आशीर्बाद मोनदों होननानै फोथायदों आरो लोगोसेयैनो नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। इयुननि समाव गोदान टपिक लानानै फैफिनबावसिगोन। दानि थाखाय बेसेबां दोनथ'बाय। प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह।